Guys, today YouTubeआव फैफिनलायबाय मिउजिक भिडिअ शुट कभार गोसो गैयामोन नै सावलाबासो ला केमेरामेना दंलै गुन्दाफोरा नै ओइ हाय होनब्रा गुन्दाफ्रा मा होना जेबो नै बेयो बिदा जागोन माबानि एक्ट्रेसनि ओमफ्राय जोंना एक्टराव फैखारलायखो आं एक्ट्रेसखौ खोन्थानि र' एक्ट्रेसखौ सिनायगोन खोमा नोंसोरो एक्ट्रेसानो नै बियो प्रनिता सिमा एक्ट्रेस माखाया सिमा रानि एक्टरा फैगौ औ बे सिंग्राया थान्दा थान्दा दे होदो दसे जिरायनोसै बबे थान्दा थान्दाफ्रा माने मेंबाय शुटखौ लाबाय दसे गोबावैनो दायो एसे लेजार मिरिन्दा लेजार टाइमफ्रा फाग्ला एसे रानिं शुट खालामनो हायो नालाय गोलोम बोथोरफ्राव दे रानदो रानबाय दं नै सिंग्रा सेंग्रा साबाराम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबावदो एक्ट्रेसफ्राबो मानसिफोर दाख्लि माखिसि मोजाङै फैयो आं नेबाय थादों बेयावनो आंथ' फैदोंना नोंखौथ' र'निदों आङो माखिनि थेंगोनायासो आंखौल' होनदोंमोन नोंसा दे बुंबाव नोङो बुंलाय आंखौल' बुंबाव हरनाय आंखौल' बुंना लाब गैया नोंसोरो मा गैया थ' खालामो बेनो दे मोजां रान एक्टरा कभार भिडिअनिया सिंगा रानबाय दं जोंना मेरिन्दा मा जाखो नोंसोरो ओमफ्राय सामब्राम स' मेरिन्दाया लोंबावदो लोंजोबदो दे नोंसोरो नांथ'ला जोंनो कट लानोसै गुन्दाफ्रा फैबाय दं फै गुन्दाफोरा नै बे होखावनोसै अ गियानजों नुहागोन बाल नोंखौ नोंनि राव दंना गैया नोंनावा नोंना रावखौसो लांफैदोंमोन जों नोंसिनि रावसो लांफैदों दायो नै एक्ट्रेसनि न' स्ट'रियाव एक्टरनि बिदाया रेडि बेफोरावनो बेफोराव लानोसै शुटखौ नायलांबावदो लाइकफोर होदोब्रा अननानै कमेन्टफोर खालाम माबायदि जादों मा जायाखै बिथाङा ओरैनो जाखांफुनाय सिंगारबो फैलान डायलगखौलाय ओंखारबो